होनो मा खलबेसे मा खलबे हा साला आहा थांसै बाय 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 मा खलबे मा खल हामा बिदि खालामनो मोनसे फिसा ब्लगाव नोंथांमोनखौ आं बरायबाय आंनि ब्लगाव के बाजैबो फैगोन आरोना जोङो इयाव रिल्स बानायनो नागिरदों हेल' गाइस खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जायफोर गोदान भिडिअ हरनानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो बेल आइकनखौबो दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटफोरा नोंथांमोननिसिम सफैयो आरोना लोगोफोर होमबा आं मानो देलायदों होमबा रिल्स बानायनो दख'ना गाननानै फैखाबाय आरोना रिल्स बानायनो थांगासिनो आरोना ओइयावहाय बाजैखौ आङो मेसेज खालामनांगौ होनदोंमोन बावबाय आं खालामनांसिगोन सान्दुं गोसाथारलै जोमग्रा लाफादो आरोना आङो नै आं बिदिब्ला लेंहरग्रोनि र' बाजैखौ लोगोफोर मा होनो बाजैनाव फन हरदोंमोन आरोना बाजैया हमासै मेसेज हरनानै दोनबाय आं ओमफ्राय मा होनो आंथ' बबिमोनहानि सिथ्ला गेजेरजोंसो फैदोंना आंखौ नुदों आरोना इयो ओमफ्राय मा होनो आंनि खिथु खिथु फैदोंमोन ओमफ्राय आं थाखुमाबाय आरो नुखायासैबा आंखौ बारियाव खरा फैनानै थाखुमा फैबाय आरोना आङो नुवासै आंखौ ओइथिं सिदा थांबाय ओइथिं सिदा थांबाय सफैबाय आं ओमफ्राय बाजैया फैसिगोन र' नैयावनो लागोन आं इयावनो रिल्सखौ दसे जिरायथ'नोसै मेंबाय आं Ay जिरायथ'बाय मोनले लेन्दो सान्दुं आथिंसोना खाननो लेन्दो जोमग्रा लाबोफादों बेखौ दा लागोन आरोना बैसागुनि लोगोफोर बैसागुनि बहुद गिदिर आरोना इयो न'आव दानायसो बेबो आं दानाय नंबावा आबो दानायसो न'आवनो दानाय नै नोगोद मोजांखा बेखेवथ'ला आङो नै बिदि बेखेवना खिथानोसै आरोना आङो ओरैबायदि गुवार बेखेवलाहाय आगरा इथिं बैथिं एखेखा दाबो फैया बाजैयालाय दा गोदान गोदान रिल्स ओंखारदोंना मेथाइ गोदान गोदान ओंखारदों बेखौहाय बानायगोन आरोना जोङो बिथिं दोनबा मोजां नुगोन र' एखेसो माबा जायब्रें ब्रें उन्दुना फैनायसो नुबाय लोगोफोर ओमफ्राय मा होनो जोङो रिल्स बानायनोसै आरोना दसे थानानै बाजैयाबो फैगौ ओमफ्राय नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय लोगोफोर